बेजों सावरायगोन सोंथि 2.2 ना थाखो 9 नि सानखान्थि बे सोंथिनि 2.2 नि सायावहाय जों सावरायगोन। बेयाव दङ से नाम्बाराव सावगारि 2.28 आव x आरो y नि मानखौ दिहुन आरो दिन्थि दि a b आहाय c d नि लिग a b लिग c d होननानै जोङो फोरमान खालामनांगौ। जे मा खालामनो होनदों x आरो y नि मानखौ दिहुननांगौ जे जेनाखि सावगारि ना नैबे सावगारियाव होनाय बेयावहाय जोङो नैबे x आरो नैबे y नि मानखौ जों मा खालामनांगौ जोङो दिहुननांगौ आरो बेजों लोगोसे जोङो नैबे a b आरो c d आहाय लिग होननानै जोङो फोरमान खालामनांगौ। जों बेवहाय 1 नाम्बारखौ बानायनोसै जोङो ना जे होमबा जोङो जेनाखि सावगारियावहाय मा होनदों नैबे x आरो y नि मानखौ जों दिहुननांगौ होनदों बेवहाय ना जे जों बेवहाय नाय मा नुदों जों नैबे ए बी हांखोखौ ना नैबे ए बी हांखोखौ नैबे दानस'ग्रायाहाय दानस'दों माने ना अब्ला मा जायो जे मोननै जेब्लानाखि मोननै हांखोआ ना नैबे ए बी हांखो आरो नैबे हांखो मोननैजों दानस'लायदों अब्ला मा जायो जोंनियाहाय नैबे खनाजों नैबे खनाखौ मा होनना बुङो जोङो थों उल्था खना होमबा बे खनानि जखा आरो बे खनानि जखाया मा जायो जोंनाहाय समान जायो ना आरो नैबे खनाजों नैबे खनायाहाय जोंना मा जायो समान बिसोरखौ मा होनना बुङो जोङो थों उल्था खना आरो बेवहाय जोङो नैबे हांखो ए बी हांखोखौ लायोब्ला जोंना मा जायो मोनसे गोथों हांखोनि जेनाखि खना बेयो मा जायोमोनलाय जोंनाहाय 7/8 जायो बेना होमबा जोङो ओरैनिखौबो लानानै बानायनो हायो आरो नङाबा ओरैनिखौ लानानै बानायनो हायो जोङो ना जायखिजाया मोनसे होमबा जों मा मोनथियो बेवहाय नैबे खनानि माना मा जागोन जोंनियाहाय 50 डिग्री जागोन मानो होनबा बुङोब्ला बेवहाय बे खनाजों बे खना मा जागोन बियो थों उल्था खना मानो मोननै हांखोआहाय मोनसे बिन्दोआवहाय मा खालामदों दानस'लायदों बियो ना थिग बिनियाबो बेबायदिनो जागोन बेवहाय बे खनाजों बे खनाया मा जागोन बिसोरो थों उल्था खना होमबा जों बे सावगारिनिफ्राय जों मोननो हायो जे बेवहाय जे मा होनदों मोनसे हांखो ना बे हांखोनि खनानि दाजाबगासैया मा जायो नोङो 7/8 डिग्री ना मोनसे गोथों हांखोनि हानाय बेबो ओरैखौ लायोब्लाबो मा जागोन बियो गोथों हांखोनिया बेहाय माने बे खनाजों नैबे खना बेवहाय मोननै खना दं बेना होमबा बिसोर मोननै खना दाजाबगासैया मा जागोन जोंनाहाय होमबा 50 डिग्री प्लास मा जागोन बियो x इज इक्वल टू मा जायो नोङो 180 डिग्री माने जे जोङो बेवहाय मानि थाखाय जादों जे बिसोरो जाहैबाय मोनसे मा नांगोन बेखौहाय हांखो जरा ना बे जाहैबाय हांखो जरा एबा मा होनना बुङो जोङो इंराजियावहाय लिनियार ना लिनियार पेयार होननानै बुङो जों ना बेवहाय हांखो जरा जे हांखो जरा होननानै बुंनाय लोगो लोगो मा जागोन जे बिसोरनि दाजाबगासैया मा जागोन बेवहाय 180 जागोन बेना 780 डिग्री जागोन बे खनाफोरनि दाजाबगासैयाहाय 780 जागोन अब्ला जोङो मा मोननो हायो x जेब्ला जोङो आगदाथिं लांगोन जों ना जेनाखि बाजिखौ लाङो अब्ला दाजाबा मा जागोन दानख' जागोन होमबा लाथिख' होमबा मा जागोन बियो 130 डिग्री जाहैगोन बियो x नि मानाहाय ना गोसोआव लाबानो जाबाय बेनिफ्राय जोङो दानिया मा खालामगोन y नि मानखौ दिहुननांगौ जोंना y नि मान होमबा जों मा मोनथियो बेवहाय आरो मा जागोन बेवहाय आरो y इज इक्वल टू मा जागोन जे y नि मानखौ जों माबायदि दिहुननो हायो जे जोङो बेवहाय होनाय दंखायो बेवहाय मा जादों नैबे हांखो आरो नैबे हांखो माने दानस'लायदों अब्ला जोंनिया मा जायो मोननै हांखोआहाय मोनसे बिन्दोआव दानस'लायोब्ला मा जायो बिसोरनि उल्था मोखां थों उल्था खनाया ना मा जायो दोङो मानि समान जायो होमब्ला बे खनाजों नैबे खना समान जागोन आरो बे खनाजों बे खना समान जागोन होमबा y इज इक्वल टू मा जागोन 30 डिग्री ना मा जागोन बियो थों उल्था खना ना बा थोंजों उल्था खनाबो होननो हायो जोङो थों उल्था खना बेखौ गोसोआव लाबा जाबाय ना थों उल्था खना दानिया जोङो बेवहाय बिसोर मोननैखौ जोङो मानखौ मोनबाय जोंना दानिया मा खालामनांगौ होनदों जों बेवहाय ए बी आरो सी डी आहाय जोंना मा होनना फोरमान खालामनांगौ जोङो लिग होननानै जोङो फोरमान खालामनांगौ जों दानिया ना जे जों मा मोनखो जों बेखौ फोरमान खालामनायावहाय नैबे खनाजों नैबे खना ना x आरो y बे x आरो y आ जाहैबाय मोनसे मा बिसोरो जाहैबाय उल्था मोखां खना बिसोरो ना उल्था मोखां खना जे उल्था मोखां खना जानाय लोगो लोगो बिसोर उल्था मोखां खनाया मा जाबाय समान जाबाय ना बेबो x नि मानाबो 730 आरो y नि मानाबो 730 होमबा बेवहाय मा जागोन बियो जे माब्ला उल्था मोखां खनाया जोंना समान जागोन जे जोङो सिगाङावनो जोङो जेनाखि सिनायथिनाय इन्ट्रडक्सन ना बेवहाय जों मोनखादोंमोन जे जेब्ला मोननै लिग हांखोखौ मोनसे दानस'ग्रायाहाय दानस'यो अब्ला बिसोरनि उल्था मोखां खनाया मा जायो समान जायो बेवहाय ना होमबा बेवहाय मा जादों बेयाव x आरो y आहाय मा जादों x आरो y ना x आरो y आ मा होनदों उल्था मोखां खना ना बेवहाय x आरो y आहाय मा होनदों उल्था मोखां खना जेराव x इज इक्वल टू
y ना x = y बेनिखायनो मा जागोन जे बेयोहाय माब्ला समान जागोन दोङो बेवहाय नै बिसोर हांखो मोननैया ना मा जानांगोन लिक जानांगोन बेनिखायनो ए बियाहाय मा जागोन सी डी नि लिक जागोन बेयो ना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दानिया 2 नाम्बाराव दङ जोंनियाहाय सावगारि 6.9 आव जुदि ए बियाहाय सी डी नि लिक सी डी लिक इ एफ आरो y रुजुथाय z समान 3/7 x खौ दिहुन जे मा दोङो नैबे सावगारियावहाय ना सावगारियावहाय जेनाखि दङ बेयावहाय मा दोङो ए बियाहाय सी डी नि लिक ए बिया सी डी नि लिक आरो नैबे सी डी आहाय इ एफ नि लिक आरो मा होनो बेवहाय नैबे y खना आरो z खना ना बिसोरनि रुजुथाया मा दोङो 3 आरो 7 ना जे जोङो रुजुथाय थायोब्ला मा खालामनांगौ बिसोरजोंहाय जोङो मोनसे सोलायस्लु राशि सानजाबना लानांगौ जोङो ना बेखौहाय जोङो सिगां भिडिअआवहायनो जोङो सावरायदोङो होमबा 2 नाम्बाराव दङ जोंनियाहाय 2 नाम्बारावहाय जों नोंसोर सावगारिखौ आगदाथिं आखिनानै लाबानो जाबाय नोंसोर ना बेवहाय आखिलायला जे मा मोनो नाय बेवहाय ए बियाहाय मा होनदोङो सी डी नि लिक होनाय लोगो आरो इ एफ आहाय मा होनदोङो सी डी निहाय लिक होमब्ला बेयो बिनि लिक आरो बियो बिनि लिक जानाय लोगो लोगो मा जागोन होमबा नैबे ए बियाबो मा जागोन इ एफ नि मा जागोन बियो लिक जागोन होमबा ए बि जोंहाय इ एफ आहाय लिक जानाय लोगो लोगो नैबे जेब्ला मोननै लिक हांखोखौ जेब्ला दानस'यो अब्ला मा जागोन बिसोरनि उल्था मोखां खनाया मा जायो जोंनाहाय समान होमब्ला बेयावहाय एक्स खनाजों जेड खनाजों मा बिसोर मोननैया जाहैबाय उल्था मोखां खना ना बिसोर मोननैयाहाय जोंनियावहाय उल्था मोखां खना बा एक्स खनाजों मा जागोन जेड खनाजोंहाय समान जागोन जे जों बेवहाय माखौ दिहुननांगौ जोङो एक्स खौहाय जोङो दिहुननांगौ जोङो ना होमबा जोंनिया बेवहाय होनाय दं मा y रुजुथाय z = मा दङ 3/7 होमबा जों हमना लानो हायो जोङो हमबाय y नि मानखौ बेसेबां जागोन 3x आरो जोङो z 7 खौ हमबाय z खौ हमबाय जोंना z मा जागोन बियो 7x x बा a जोङो हमना लाबाय जोङो ना बेखौहाय जोङो हमना लाबाय जोङो बेवहाय x हमालासिनो मा हमनो हायो बेवहाय k हमबाय जों ना सपोज k हमबाय जोङो जायखिजाया मोनसे हमना लानो हायो जों ना बेवहाय दानिया जोङो बेखिनिखौ जोङो हमबाय दाना आरो मा दं बेवहाय होनाय दं बेवहाय ना होनाय दं मा दं बेवहाय जेनाखि बेवहाय ना सी डी बेवहाय नै ए बि आहाय मा होनदोङो सी डी नि लिक आरो सी डी आहाय मानि लिक इ एफ नि लिक होननानै होनाय दं बियो दानिया बेवहाय बिसोरोहाय ना लिक होनानै होबाय आरो मा जाबावनो हायो बेवहाय लिक होनाय लोगो लोगो मा जाबाय जे बेवहाय नैबे खनाजों नैबे खनाया मा खना होननानै बुङोमोनलाय जों बेखौहाय सिगांनि जोङो सावरायनायावहाय मा होनो इन्ट्रडक्सनाव ना सिनायथिनायाव जों मोनथिदों जे बिसोर खनाखौ मा होनना बुङोमोनलाय जोङो मोखांसे खना ना बे मोखांसे खनाया मा जायो जोंनियाहाय समान जायो ना अब्ला जोङो मोनगोन बेवहाय जे नैबे सी डी आरो इ एफ आहाय लिक जानाय लोगो लोगो होमबा बेजों मा होनदोङो मोखांसे खना जागोन बेना मोखांसे खना मा जागोन बेनिखायनो नैबे खनाया मा जागोन समान दे बे खनाजों बे खना समान जागोन बेयो होमबा बेनिखायनो y + z = मा जागोन जे मोनसे बेयो हांखो बेयो ना बेखायनो मा जागोन बियो 180 डिग्री जाबाय बेयो ना 180 डिग्री आरो मा मोननो हायो जोङो बेवहाय दानिया बेखौ जोङो 1 नाम्बार होना लाबाय जों ना इकुवेशन 1 नाम्बार होना लाबाय जों आरो जों मा मोननो हाबावो से बेवहाय ना आरो जे ए बि आहाय सी डी नि लिक सी डी आहाय इ एफ नि लिक ना जे बिसोराहाय लिक जानाय लोगो नै बियोहाय बिनि लिक बियोहाय बिनि लिक जानाय लोगो लोगो अब्ला मा जायोमोन ए बि आहायबो इ एफ नि लिक जागोन बियो ना बा जोङो बे लिकफोरखौहाय जोङो लिक हांखोखौ जोङो जेब्ला बेवहाय नैबे दानस'दोंना अब्ला बेवहाय जोङो माखासे खना सोमजियो बेवहाय नैबे एक्स खनाजों जेड खनाजों मा होननानै बुंदोंमोनलाय जोङो बिसोर मोननाया जाहैबाय इसिं बेयो ना मानि मा होनना बुंगोन बेखौहाय उल्था मोखां इसिं खना होनना बुंगोन जों बेखौहाय उल्था मोखां इसिं खना होमबा बेवहाय मा जागोन एक्सजों वाइ जेडजों सरि एक्स खनाजों जेड खना मा जागोन बियो समान बेवहाय एक्स = मा जागोन जेड मानि थाखाय समान जादों होनदों बेवहाय जे बिसोरो मा होनदोङो उल्था मोखां इसिं
खना ना उल्था मोखां इसिं खना जे बे सिङाव थानाय ना बेना नैबे हांखोनि सिङाव थानाय बे नैबेखौबा बायजोनि बेखौबा मा होनगौमोन जोङो बायजो होननानै बुंगौमोन जोङो बेखौहाय बा बेखौ मोनबाय जोंना मा जोंना जोङो x नि समान बा z नि समान मा मोनबाय जोङो z नि समान x होननानै जों मोनबाय जोंना बा बेनिखायनो 1 implies जों मा मोनो y plus z नि जायगायाव मा फज'नो हायो जोङो x is equal to 180 डिग्री ना बेखौ मोनबाय जोङो जोङो नैबेखौहाय ना सरि नैबेखौहाय जोङो लिखौ लिरलायनो नांला जोंना जे जोंना मा दंखायो y आरो z नि मानासो होनाय दंखायो बेना बेखायनो जों बेवहाय लांलाय नांला थोंजोङै 1 आवहाय जोङो मानफोरखौ फज'नोसै जोंना y नि माना बेसेबां मोनदोंमोन जोङो 3k प्लस z नि माना बेसेबां मोनखोमोन जोङो 7k बिनि समान मा मोनो 180 जोङो ना 1 निफ्राय होमबा दाजाबबा बेसेबां मोनगोन जों बेवहाय जि ना 3 जों 7 दाजाबबा जि होमबा जोङो 10 जों बेखौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 18 मोनगोन जोङो ना 18 डिग्री होमबा k नि माना 18 जाबाय अब्ला मा जाबाय जोंनियाहाय therefore जे जों माखौ दिहुननांगौ होनदों x नि मानखौ जों दिहुननांगौ होमबा x नि मानखौ दिहुननांगौ माने मा x आ मानि समान होनदों z नि समान ना नै x आ z नि समान नैबे मोनसेखौ लिरना दे x आ z नि समान बेखायनो जोङो y निखौ दिहुनलायला जों ना y नि मानखौ बानायलायला डाइरेक्ट थोंजोङै y निखौ दिहुनफिननायबा y खौ मा खालामदोंमोन जोङो k खौहाय k नि मानखौ जोङो 3 जों सानजागौमोन जों ना दाना z खौबो दिहुननो थिनाखै अब्लाबो z मानि थाखाय जोङो z निखौ दिहुनगोन जे x आहाय माने z नि समान बेयो ना होमबा जोङो z खौ मोनोब्लानो x नि मानखौ मोनगोन जोङो ना होमबा बेनिखायनो z is equal to मा जागोन 7 into 18 डिग्री ना 56 ना होमबा 5 होमबा 12 126 डिग्री ना z नि माना 126 बेनिखायनो मा जागोन बेनिखायनो z नि समान मा होनदों x नोंना ना बेनिखायनो x is equal to 126 डिग्री बेयावहाय ना दाना 3 नम्बराव दङ सावगारि 6.3 आव जुदि AB लिग CD EF थोंगोर CD आरो एंगल GED नि माना 126 एंगल AGE एंगल GEF आरो एंगल FGE खौ दिहुन जे बेवहाय जोङो मा खालामनांगौ बेवहाय माखासे AB आरो CD AB आहाय CD नि लिग नाम होदोंना AB आहाय CD नि लिग आरो बिनि उनाव होनदों EF नैबे EF आहाय नैबे CD नि सायावहाय थोंगोर होननाय लोगो लोगो मा जागोन नैबे खनाया मा जागोन 90 डिग्री जागोन बेयो ना बे खनाया 90 डिग्री जागोन आरो बिनिफ्राय मा होनबावदों बेवहाय GED एंगल खना GED नैबे खनाया मा होनदों 120 डिग्री ना 120 डिग्री होननानै होदों माखौ दिहुननांगौ जों होनबा AGE बेखौहाय नैबे खनाखौ दिहुननांगौ आरो GEF नैबे खना आरो बेनिफ्राय FGE नैबे खनाखौ जोङो दिहुननांगौ जोंना जे बेवहाय नाय बेवहाय ना 3 नम्बरावहाय होनाय दं बेवहाय ना होनाय दं मा होनाय दं AB आहाय CD नि लिग AB आ मा होनदों नैबे AB हांखोआ ना नैबे A नैबे AB आरो नैबे CD ना आङो मोजां आखियासै नोंसोर बेवहाय लेखायाव नायबानो जाबाय ना बेवहाय जे बिसोर मोननैया मा होनदों लिग हांखो जे जोङो सिगाङाव मोनखादों जे लिग हांखोखौ जेब्ला मोनसे दानस'ग्राया दानस'यो ना मोनसे दानस'ग्राया बेवहाय दानस'ग्राया नैबे दानस'ग्राया जेनेबा दानस'बाय बेना बे दानस'ग्राया दानस'दों अब्ला मा जायो बेवहाय बिसोरनि उल्था मोखां खना मानि बे खनाजों नैबे खनाखौ मा होनना बुङो जों उल्था मोखां आरो नैबे खनाजों नैबे खनाया मा जागोन उल्था मोखां ना अब्ला बे खनाजों नैबे खना समान आरो नैबे खनाजों नैबे खनाया मा जागोन समान जागोन बेयो ना मा जागोन नैबे खनाजों नैबे गासै खनाया समान जागोन आरो नैबे खनाजों नैबे खनानि जखाया मा जागोन समान जागोन बेना होमबा होनाय दङ जोंनियाहाय AB नि लिग AB आ CD नि लिग होनानै होनाय दं बेयावहाय ना बेनिखायनो मा जागोन बेवहाय एंगल AGE नैबे एंगल AGE नि समान मा जागोन एंगल GED जागोन बे मोनसे एंगल GED मानि थाखाय समान बिसोर मोननैया समान जे मानि थाखाय आगदाथिं लिरबानो जाबाय नोंसोरना बेखौ आगदाथिं लिरबानो जाबाय आंनि बेयाव लिरनोसै गाहायावहाय मानो होनदों बिसोरो उल्था मोखां खना जे उल्था मोखां खनाया मा जादों बेवहाय समान माने मोननै जे बेवहाय लिग हांखोखौ ना मोननै लिग हांखोखौ मोनसे दानस'ग्राया दानस'दों नालाय बेखायनो बेयावहाय उल्था मोखां खनाया मा जादों समान जादों आरो मा मोनो जोङो होमबा दानिया मा जागोन जे बेवहाय GED नि मानाथ' होनाय दंखायो बाहाय मा जाबाय एंगल AGE खौ दिहुननांगौ नालाय जोंना
AGE खौ दिहुननांगौमोन बिनि समान मा मोनबाय जोङो GED नालाय GED नि मानाथ' होनाय दङ बेसेबां जोंनियाहाय 126 डिग्री बा 126 डिग्री होमबा बिनि माना मा जाबाय 126 डिग्री दानिया जोङो नैबे सावगारिनिफ्राय जों मोननो हायो जोंना होमबा सावगारिनिफ्राय जों मोनो जे सावगारिखौ नायनानै जोङो बेवहाय मा मोननो हायो जोंना बेवहाय नाय GED नैबे GED ना नैबे एंगल GED जे बे GED नि समान जोङो मा मोननो हायो नाय बे बेवहाय ना GED आवहाय नैबे GED बेवहाय मा दङ नैबे मोनसे खना आरो बे मोनसे खना दंना गैया ना दङ होमबा मा जायो बेवहाय एंगल GEF प्लस मा जागोन बेहाय F ना GEF आरो मा जागोन नैबे DEF माने बा FED ना सरि FED माने नैबे खनानि नैबे खना आरो नैबे खनानि दाजाबनायनि समान बे जागोन बेना होमबा दानिया GED नि मानाथ' जोंना होनाय दंखायो बेसेबां मोनलायो 126 डिग्री आरो बेवहाय जों माखौ दिहुननांगौ GEF खौ दिहुनगोन जोंना एंगल GEF खौ दिहुनगोन प्लस दाना मा जागोन FED खनायाव बे FED होनाय लोगो बेवहाय नाय जे बेवहाय EF आहाय मा होनदों CD नि सायावहाय थोंगोर होननानै बुंदोंमोन थोंगोर होननाय लोगो लोगो मा जायो 90 डिग्री जायो बे खना थि खना ना होमबा बिनि माना मा जागोन जोंनाहाय 90 डिग्री बियो 90 डिग्री ना होमबा बेखौहाय जों मोनबाय 90 डिग्री ना दानिया जों मा खालामदो बेयावहाय मा जागोन एंगल GEF नि समाव मा जागोन बियो 126 डिग्री माइनास 90 डिग्री जे माबोरै जादों बियो बेवहाय जे जों जेब्ला बेखौ ओरै फारसेखै लाबोगोन जों ना जेनेबा बेखौहाय ओरै आगसिथिं लाबोयोब्ला मा जागोन बियो माइनास जागोन बियो ना माइनास जागोन अब्ला जोङो बे आगसिनिजों आगदानिजों समान जायो नालाय ना होमबा जों नैबेखौनो ओरै लाबोबाय जोङो बेखैजानिखौ जोङो बेखै फारसे लांबाय जों ना बा जों नैबो लिरनो हायोमोन जों ना नैबे लाइन बेखौ लाइनखौ जों लिरग्रालासिनो जों ओरैबो लिरनो हायो जाहाथे बुजिया नोंसोरना 126 डिग्री बुजियाबाथाय बेखौ नायबानो जाबाय 90 डिग्री आगदा माने प्लास आहाय जोङो समानसिनि उल्टाफा माने बेखै लाबोयोब्ला ना बा सिगाङावहाय जेखै दंमोन बेखौहाय जोङो फारसेखै लाबोयोब्ला जोङो दाजाबखौ जोङो जुदि समानसिनि गुबुन फारसेखै लाबोयोब्ला मा जायो दानख' जायो बेना होमबा एंगल GEF थाबाय बेयो ना GEF होमबा दानिया मा जागोन दानख'योब्ला बेसेबां मोनगोन जे बेखौनो मा खालामदोंमोन नैबेयावहाय बेखौनो जोङो आगसिथिं लानो हायो माने आगसिनिजों आगदानिजों मा जायो बे समान ना बिसोर मोननैनि मानाहाय समान होनबा बेखौनो जोङो लाबोनो हायो आरो बेखौनो जोङो बिथिं लांनो हायो जों ना नैबेखौहाय बेबायदि लिरदोंमोन आरो मा जागोन एंगल GEF इज इकुअल टु दानख'नानै बेसेबां मोनगोन जोङो 6 12 निफ्राय होमबा 36 ना होमबा एंगल GEF नि माना बेसेबां जाखो 36 डिग्री नैबेनिया 36 डिग्री जाबाय दाना जों मा खालामनांगौ नैबे खनाखौ जों दानिया दिहुननांसिगौ जोङो ना बे खनाखौ जोङो दिहुननांसिगौ होमबा जोङो बे खनाखौ जोङो माबोरै मोनगोन दानिया ना बेवहाय होनाय दं जोंनिया मा होनाय दं AB आहाय मा होनदों CD नि लिक होननानै होनाय दं बेना AB आहाय CD नि लिक मानि थाखाय बेखौ आरो लिरबावदों ना जे जोङो बेवहाय AB आहाय CD नि लिक होनाय लोगो लोगो मानि थाखाय लिरदों जे नैबे खनाजों नैबे खनाया मा होनना बुंनाय जादों बियो समान होननानै बुंनाय जादों बेयावहाय ना समान होननानै बुंनाय जादों बेवहाय मा जागोन देयरफर मा जागोन बेवहाय माने बे खनानि मानखौथ' जों मोनखाबाय जोंना नैबे खनाखौथ' जों मोनखाबाय बेसेबां होनाय दंखायो बेना नैबे खनाया होनाय दंखायो होमबा बे खनानि समान सरि नैबे खना ना नैबे खना आरो बे खना समान जायो बेना बे खनाजों नैबे खनाया मा जागोन बियो समान होमबा बेनिखायनो मा जागोन एंगल FGE प्लास मा जागोन बियो बा बेवहाय लिक होननानै बुङाबाबो जोङो नैयावहाय ना बेखौहाय मा मोनो जोङो बा जोङो AB आहाय मोनसे गोथों हांखो बेना होमबा नैबे जरा हांखोनि दाजाब गासैया मा जायो जोंनियाहाय 120 डिग्री 180 डिग्री जायो बेना होमबा बेवहाय मा खना जानो हागौ नैबे ना FGE प्लास मा जायो बेवहाय एंगल मा जागोन बियो नैबे खनाया ना AGE आहाय AGE बा AGE बेवहाय माने नैबे खनाजों नैबे खनाया मा होनदों समान बेयो ना AGE जिखुनु मा मोनो जोङो 180 डिग्री होमबा एंगल FGE प्लस AGE नि मानखौथ' जों दिहुनखांबाय जोंना सिगाङावनो जों दिहुनखांबाय
AGE नि माना 126 बा जोङो दिहुनलायालासिनो जोङो मोनथिखायो मानो होनबा जे बेवहाय नैबे खनाया दं बेना बे खनानि नैबे उल्था खना नालाय उल्था मोखां खना नालाय ना बेखायनो बेबो मा जागोन 126 डिग्री जागोन बेना 180 डिग्री होमबा एंगल FGE खौ जोङो लाखिबाय होमबा 180 डिग्री माइनास 126 डिग्री 10 निफ्राय 6 थांबा 4 7 निफ्राय 2 थांबा 5 होमबा बेसेबां जागोन बियो 54 डिग्री जाबाय बियो ना 4 नाम्बाराव दं दानिया बेवहाय दं सावगारि 6.34 आव जुदि PQ लिग ST एंगल PQR is equal to 110 आरो एंगल RST is equal to 130 QRS खौ दिहुन अब्ला जोङो नैबे QRS खौहाय जोङो दिहुननांगौ इ साइडआव होनाय दङ R बिन्दोनि गेजेरजों ST नि लिग हांखो दोंसेबो जे बेयावहाय जोङो नुदों बेयो ना नैबे खनानि माना 110 डिग्री आरो नैबे खनाया जाबाय 130 डिग्री बेनिफ्राय मा खालामथिनो नैबे R बिन्दोनि गेजेरजों नैबे ST नि लिगै बेयावहाय मा खालामथिनो मोनसे हांखो बोनो थिनो बेयो ना लिगैहाय होमब्ला जोङो 4 नाम्बारावहाय मा खालामनो थिनदों बेयाव जे सिगाङावहाय जेनाखि सावगारि दङ बेयो ना सावगारियाहाय सिगाङावहाय बेबायदि दं बेयो ना बेयावहाय मोनसे आखिदेरनानै लानो थिनदों जोंखौहाय ना S बेवहाय मा दङ 130 डिग्री बेयो ना बे Q बे बेसेबां 110 डिग्री आरो बे जाबाय R बे जाहैबाय P बे R नि बिन्दोनि गेजेरजों मा खालामथिनदों नैबे ST नि लिग बै दोंसे हांखो बोनथिनो जे बेखौहाय जोङो लिग होनाय लोगो लोगो माने बे समान जानांगोन दे बेवहाय ना स्केलजों मोजाङै बोबानो जाबाय बिसोरो माने दानस'लाया बिसोरो ना लिग होनाय लोगो लोगो बेखौहाय जोङो X आरो बेखौहाय मा बोबाय जों बुंदों दायो जोङो Y XY हांखो बुंदोंबाय जों बेवहाय ना जे बेवहाय नाय जे बियोहाय बिनि लिग जानाय लोगो लोगो बेबो मा जागोन बियो नै बिनि लिग जाहैसिगोन बियो ना जे बेवहाय मोनसे लिग जाहैगोन बियो होमबा जों बेवहाय हमबाय मा होनदों R बिन्दोनि गेजेरजों दे हमबाय R बिन्दोनि गेजेरजों जों मा खालामदों हमबाय R बिन्दोनि गेजेरजों जोङो ST नि लिगै ना ST नि लिगै जोङो XY हांखो बोनाय जाबाय ना हांखो बोनाय जाबाय जोङो दाना जोङो बेवहाय जोङो मोनसे हांखो बोबाय जों ना नैबेनि लिगै जोङो हांखो बोबाय जोङो लिगैहाय अब्ला जों मा मिथियो नैबेयावहाय नैबे मोनसे दानस'ग्रा जाबाय बेयो ना नैबे PQ आरो Y सरि X R खौ मोनसे नैबेयो QR आहाय दानस'ग्रा जेब्ला जोङो मोनसे लिग हांखोखौ दानस'योना अब्ला मा जायो बेयावहाय बिसोरो माने बिसोरखौ दानस'योब्ला ना बेयावहाय मा जायो नैबे जिबाखि दानस'ग्रानि फारसेखै थानाय एखे मोखांखै थानाय ना दा एखे मोखांखै थानाय बिसोरनि मा जायो बियो लोगो जेनाखि उल्था मोखां खना बिसोर मा जायो समान जायो बेवहाय ना जे बेवहाय मा नोङो बे दानस'ग्रा ना अब्ला जों मा मोननो हायो बेवहाय एंगल PQ नैबे PQR प्लास एंगल मा जागोन बेवहाय QRX बिनि समान मा जागोन 180 डिग्री जे मानि थाखाय बे 180 डिग्री जादों ना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जे बेवहाय नैबे खना आरो बे खनानि दाजाबगासेया मानि थाखाय 180 डिग्री जादों जे जोङो मिथियो जे बिसोर जाहैबाय मोनसे दानस'ग्रा ना मोनसे दानस'ग्रानि फारसे मोखांखैनो थानाय जेनाखि खना ना बिसोरनि दाजाबगासे बियो ना बिसोरनि दाजाबगासे बियो बेखायनो बे मा जादों बिसोर मोननैनि दाजाबगासेया मा जादों समान माने एखे नैबे दानस'ग्रा ना एखे दानस'ग्रानि जेनाखि फारसेखैनो एखे मोखांखैनो थानाय मोनसे फारसेखैनो ना ओरै थायाखै बियो ओरै फारसेखैनो थानाय बेखैजायनो थानाय जेनाखि खनाफोर ना बे खनाफोरनि दाजाबगासेया मा होनदों बेवहाय 180 डिग्री बियोहाय होमबा बेवहाय बेखौ मोनबाय जोङो दानिया जोङो PQR बे खनानि माना 110 डिग्री बियो ना 110 डिग्री दाजाब QRX is equal to 180 डिग्री होमबा जोङो एंगल QRX को लाखियोब्ला 180 डिग्री बियो मा जागोन माइनास जागोन बेना आगदाथिं होमबा बे मा जागोन 70 डिग्री होमबा जों मोनबाय बेवहाय ना 70 डिग्री QRX नि बे QRX नि बे खनानि मानखौ बेसेबां मोनखो जोङो बेयो 70 डिग्री मोनबाय जोङो ना
जे जोङो नैबेखौ दिहुननांगौ जोङो ना बेखौहाय जोङो दिहुननांगौ 70 डिग्री आरोबाव दानिया जों मोनबावगोन बेवहाय आरोबाव मा मोनो जोङो एंगल RST प्लस एंगल SRY बेनि समान मा जागोन 180 डिग्री मानो होनबा नैबे मोनसे दानस'ग्रा ना नैबे दानस'ग्रा बे दानस'ग्रानि जोङो मा जादों बेयो दानस'ग्रानि एखे मोखांखैनो थानाय बिसोरो मा होनदों बिसोरो जाहैबाय लोगो मा होनो मोखां बेहाय ना बेखौहाय नोङो माने सरि लोगो इसिं खना बेयो ना माने लोगो इसिं खनाबो जाहैबाय माने दानस'ग्रानि फारसेखैनो थानाय बेना फारसेखैनो थानाय माने एखे मोखांखैनो थानाय बिसोरो ना बिसोर जाहैबाय मा होनो खना बिसोरो ना बेखायनो मा जादों बिसोरनि दाजाबगासेया मा जादों होनदों समान मा होनदों बिसोरो जाहैबाय लोगो इसिं खना बिसोरो ना सरि नैबेवहाय ना बिसोरो जाहैबाय लोगो इसिं खना बेखायनो बे खना आरो बे खनानि दाजाबगासेया लोगो इसिं खना नालाय बिसोरो मा जागोन बिसोरनि दाजाबगासेया 180 डिग्री ना फारसेखैनो थानायासो दे बेजों बेखैजायनिजों नङा दे बायजोनि जोंना माने जेखे फारसेखै थादों ना दानस'ग्रानि जि मोखांखै थादों बेखौहाय बेखैजायनियासो मा जागोन समान जागोन बेयो ना 180 डिग्री जादों बेखायनो होमबा जोङो बेवहाय RST नि माना बेसेबां 130 डिग्री दाजाब एंगल SRY is equal to 180 डिग्री बेयो ना दानिया जोङो SRY खौ लाखिबाय जोङो ना बा 180 डिग्री माइनस 130 डिग्री ना बेसेबां मोनगोन जोङो 50 डिग्री होमबा बिनि मानखौ जोङो 50 मोनबाय नैबेनि माना 50 जाबाय ना अब्ला जोङो मा मोनथियो बेवहाय जोङो नैबेखौ दिहुननांगौ जोंना बा जे नैबेयावहाय थानाय जिनाखि मा होनदों बेवहाय मा होनो हांखो जरा ना हांखो जरा बे हांखो जरानि जिनाखि खनाफोरनि दाजाबगासै बिसोर मा जायोमोनलाय 180 डिग्री जागोन बेना होमबा बेवहाय बे खना दाजाबनानै मोननाया बेसेबां जागोन जोंनाहाय 180 डिग्री होमबा जों दानिया ना जे बेवहाय x आरो y आ मा होनदों बेवहाय x आरो y आ मोनसे हांखो बेयो ना बा गोथों हांखो नोङो आङो सावगारिखौ आखिना लाफिनसै बेवहाय ना सावगारिखौ आं बेवहाय जेनेबा बेबायदि ओरै जाना दं बेयो ना ओरै जाना दं बे दायो बे ना बेवहाय नैबे x नैबे जाहैबाय y नैबे जाहैबाय q नैबे जाहैबाय s ना बेबायदि जाना दं बियो ओमफ्राय नैबे जाहैबाय r बा बेयाव x y आ मोनसे हांखो बेयो ना बा मोनसे गोथों हांखो दे मोनसे हांखो बा गोथों हांखो बेनिखायनो मा जागोन बेवहाय एंगल नैबे ना मा जागोन QRX नैबे दे नैबे QRX प्लस नैबे खना बे खना QRS आरो नैबे खना ना प्लस SRY इसिकुल बेसेबां जागोन नोङो 180 डिग्री दाना जोंथ' बेवहाय QRX नि मानखौथ' जों मोनखांबाय जोंना QRX नि मानाहाय बेसेबां 70 डिग्री प्लस एंगल QRS खौ जों दिहुननांगौ बेनिखौ बेसेबां मोनखो जोङो 50 डिग्री ना होमबा 50 जों 70 जों 50 जों बेसेबां जायो QRS प्लस 120 डिग्री ना 180 डिग्री इज इक्वल टू मा जागोन बेवहाय एंगल QRS इज इक्वल टू 180 डिग्री माइनस 120 डिग्री होमबा बेसेबां मोनखो जोङो दानफैब्ला 60 डिग्री ना होमबा बिनि माना बेसेबां जागोन जोंनाहाय नैबे खनानि जखाया बेसेबां जाखो बा नैबे खनानि जखाया बेसेबां मोनखो जोङो 60 डिग्री जाबाय बे ना 60 डिग्री जों बेखौहाय मोननो हाबाय जोङो 5 नाम्बाराव दङ सावगारि 6.32 आव जुदि AB लिग CD एंगल APQ नि समान 50 डिग्री आरो एंगल PRD नि समान 127 डिग्री अब्ला x आरो y खौ दिहुन जोङो नैबे x आरो y खौ जोङो दिहुननांगौ बेवहाय नैबे खनानि जखाया 50 आरो नैबे खनायाहाय 127 डिग्री आरो AB आहाय CD नि लिग होननानै होनाय दं बेवहाय ना बेनिफ्राय मा जोङो x आरो y नैबे x आरो y खौ जोङो दिहुननांगौ जोंना 5 नाम्बार फुंथाय होनाय दं जे बेयावहाय मा होनाय दङ AB आहाय ना AB आहाय मानि लिग होनदों CD नि लिग
बेवहाय बिसोर मोननैया लिक जाबाय बेना ए बि आहाय सि डि नि लिक नालाय बिसोरो लिक अब्ला बेवहाय नैबे मोनसे मा होनदों दानस'ग्रा जाना दंना पि आर आहाय मोनसे दानस'ग्रा अब्ला मा जागोन बेनिखायनो मा जागोन बेवहाय ए पि आर एंगल ए पि आर नि समान मा जागोन एंगल पि आर डि मानि थाखाय बिसोरो उल्था मोखां मा जागोन बेयो उल्था मोखां मा होनदों इसिं खनाफोर ना उल्था मोखां इसिं खनाफोरा मा जायो समान जायो बे उल्था मोखां इसिं खनाफोर ना बेखायनो मा जादों बेवहाय बिसोर मोननै खनाया मा जागोन समान जागोन बेवहाय ना माने नैबे खना आरो नैबे खनाया मा जागोन सरि नैबे खनाया मा जागोन समान माने बेवहाय नै जादों ना नैबे मोनसे ए बि आरो नैबे सि डि ए बि सि डि बेखौहाय माया दानस'नाय खालामदों बेवहाय पि आर आहाय ना होमबा नैबे पि आर आहाय दानस'ग्रा अब्ला मा जायो बे खनाजों मा जागोन नैबे खनायाहाय समान ए पि आर खनाजों पि आर डि बे खनायाहाय मा जागोन समान मानो थाखाय बिसोरो जाहैबाय उल्था मोखां इसिं खना ना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय उल्था मोखां इसिं खना बिसोर मा जायो समान जायो होमब्ला मा जाबाय बेनिखायनो मा जागोन इमप्लाइज एंगल ए सरि दाना जोङो बेवहाय नाय बेवहाय जों मा मोननो हायो जोङो ना नैबे खनायाहाय ए पि आर बे ए पि आर खनानि समाव मा जायो ए पि आर आवहाय नैबे ए पि आर बेवहाय मोननै खना दंना गैया ना मोननै खना दं होनबा ए पि किउ प्लास मा दङ बेवहाय आर मा होनो आर पि किउ ना बा किउ पि आर बो लिरनो हायो जोंना बेखौहाय आर पि किउ लिरबाय इज इकुवेल टु बेसेबां दं बेवहाय पि आर डि नि माना बेसेबां पि आर डि नि मानाहाय 127 डिग्री दानिया जोंना ए पि किउ आ बेसेबां 50 डिग्री बेयो होनाय दंखायो बेना 50 डिग्री बेनिफ्राय आर पि किउ नि बेयो आर पि किउ आ मा वाइ होनाय दं बेना वाइ इज इकुवेल टु 127 होमबा वाइ इज इकुवेल टु 127 डिग्री माइनास 50 होमबा 7 5 थांबा 7 होमबा बेसे जाखो वाइनि मानाहाय 77 डिग्री दाना जों माखौ वाइखौ दिहुनखाबाय दाना एक्सखौ जोङो दिहुननोसै जोङो ना एक्सखौ दिहुननोसै आरोबाव मा जागोन जिहेतु बेयावहाय ए बि आहाय सि डि नि लिकखा बेना ए बि आहाय सि डि नि लिक बेनिखायनो मा जागोन बेवहाय एंगल ए पि किउ दाना नैबेखौ लाबाय दे जोङो दहाय नैबेखौ लादोंमोन जों ना ए पि किउ नि समान नैबे जागोन बेयो ना माने ए बि खौहाय दानिया नैबे पि किउ दानस'ग्रा महरै लाबाय जों पि किउ खौहाय दानस'ग्रा महरै लाबाय बेना बेखायनो मा जागोन बेवहाय नैबे खनाजों नैबे खनायाहाय समान जागोन बेयो ना मा जागोन बेवहाय पि किउ आर नैबे पि किउ आर खनाजों मा जागोन समान मानो होनबा बिसोर जाहैबाय उल्था मोखां इसिं खना बिसोरो ना उल्था मोखां इसिं खनाफोर बिदिना उल्था मोखां इसिं खनाफोरा मा जायो समान होमबा बेवहाय बिनि समाव मा जाबाय होमबा ए पि किउ नि समान बेसेबां 50 डिग्री बिनि समान मा पि किउ आर माने एक्स बियो ना होमबा एक्स माना बेसेबां जाबाय 50 डिग्री जाबाय बियो ना 50 डिग्री होमबा जों मोनबाय एक्स नि माना बेसेबां 50 डिग्री आरो वाइ नि माना बेसेबां जाखो बेवहाय 77 डिग्री ना दानिया 6 नाम्बाराव दङ 6 नाम्बाराव मा होनदों सावगारि 6.33 आव पि किउ आरो आर एस आ गावजों गाव लिगै दोननाय गंनै आयना माने नैबे पि किउ आरो नैबे आर एस आहाय लिगैहाय दोननाय गंनै आयना होनना बुङो दोंसे गोग्लैनाय रोदा ए बि नैबे गोग्लैनाय ए बि रोदाया मा होनदों रोदाया मा होनदों पि किउ आयनाखौ नैबे पि किउ आयनाखौ बि बिन्दोआवहाय सौदावदों माने ना ए बि रोदायाहाय बे बि बिन्दोआव सौदावदों आरो रिफिनायनि उनाव आयनायाव सौदावबाथ' सोरां रोदाया रिफियो ना बा रिफिनायनि उनाव मा जादों बियोहाय मा खालामदों बि सि लामाजों नैबे बि सि लामाजों फैनानै मा खालामदों नैबे आर एस खौहाय मा होनदों सि बिन्दोआवहाय सौदावदों आरो बे सि बिन्दोआ मा दोङो रिफिनायनि उनावहाय मा जादों सि डि लामाजोंहाय थांदों बियो ना रिफिलांदों माने सि डि लामाजों रिफिलांदों अब्ला बेवहाय जों फोरमान खालामनांगौ नैबे ए बि रोदायाहाय ना ए बि रोदाया मा होनदों
CD नि रोदानि लिक होनानै जोङो नैबे AB आहाय CD नि लिक माने बिसोर दानस'लाया बियो ना बेखौहाय जोङो फोरमान खालामनो नांगौ जोङो बा 6 नाम्बारनि बियो ना बेवहाय जोङो सिगां मा खालामग्रोना लानांगोन जोङो जे बे मोनसे आयना बेबो मोनसे आयना ना बे आयनाखौ मा खालामदोङो बेवहाय लिगै दोन्दों आरो ना लिगै दोन्दों बे आयनाखौहाय जोङो मा महराव दोन्दों नोङो लिगैहाय दोन्दों ना अब्ला मा जादों बेवहाय AB रोदायाहाय नैबे PQ आयनायावहाय मायाव सौदावदों दोङो AB रोदायाहाय Bयावहाय B बिन्दोआव सौदावदों आरो बेनिफ्राय रिफिनायनि उनावहाय मा जादों बियो BC नैबे BC लामाजों फैदों बेना नैबे C आरो बियो C बिन्दोआवहाय मा खालामदों RS खौहाय सौदावदों आरो सौदावनायनि उनावहाय मा जादों नैबे CD लामाजोंहाय ओंखारलांदों माने ना CD लामाजों रिफिलांदों आरो अब्ला जों मा फोरमान खालामनांगौ AB आहाय CD नि लिक होनानै जोङो फोरमान खालामनांगौ जे बे मोनसे जे जोङो मा मोनदों आयनानि रिफिनायनि नेम मोनदों जोंना आयनानि रिफिनायनि नेमावहाय जेब्ला जोङो नैबे रिफिनायाहाय आयनाया जिनाखि सोरां रोदा बेना रोदायाहाय मा होनदों आयनायाव सौदावनानै रिफिनायनि उनावहाय बेबायदि थाङो बेना अब्ला जों बेवहाय जेब्लानाखि जों मोनसे थोंगोर बोनानै लानाय लोगो लोगो अब्ला मा जागोन नैबे रिफिनाय रोदा खेंस्ला खना ना नैबे खेंस्ला खना आरो नैबे रिफिनाय खनाया मा जायो जेब्लायबो समान जायो बेना आंना आखिनायावहाय एसे गिदिर फिसा जाबाय बेना नाथाय बेयो मा जायो जखायाहाय समान जायो दे बे खनाजों बे खनाया जोङो समान क्लास 8 आवबो नोंसोर मोनखादों नोंसोर ना साइन्सआवहाय मा जोङो खेंस्ला खनाया मा दोङो रिफिनाय खनानि समान साइन्सआव मोनखादों नोंसोर आरो होमबा जों बे आयनानि रिफिनायनि नेम बेना होमबा जों बेवहाय मा खालामना लागोन जों बेवहाय थोंगोर बोनानै लागोन जोङो ना बेवहाय थोंगोर बोनानै लागोन जोङो आंना स्केलजों बोआसै नालाय ना एसे खायलें खुलें जाबाय अब्लाबो नोंसोर बेखौहाय मोजाङै आखिनानै लाबानो जाबाय नोंसोर ना बेखौहाय हमबाय 1 बेखौहाय हमबाय 2 बेखौहाय हमबाय 1 सरि 3 आरो बेखौहाय हमबाय जोङो 4 एंगल ना जेब्ला जोङो मोजाङै आखिथारगोन जोङो ना मोजाङै आखिथारोब्ला माबायदि जागोन बेवहाय जे मोननै आयना बेना समान मा होनदों बिसोरो आयना बे P बेयो Q बेयो R बेयो S ना बेबायदि थांदों माने ना A B C D अब्ला बेवहाय जों मा खालामदों गोथों हांखो आखिबाय जोङो ना बेयावहाय बेखौहाय जोङो 1 एंगल लाबाय बेखौ 2 बेखौहाय 3 बेखौहाय जोङो 4 लाबाय जोङो ना दा जों बेखौहाय मावफुंदिनि ना माबोरैहाय जोङो बेसोर मोननैयाहाय लिक जायो बेखौहाय मावफुंनोसै जे जों बेवहाय सिगां जोङो मा खालामना लाग्रोदों बेवहाय नैबे बेखौहाय जोङो M बेखौहाय जोङो N होना लाबाय जों ना होमबा जोंनावहाय BM थोंगोर मानि सायावहाय PQ नि सायावहाय BM थोंगोर आखिबाय आरो मा खालामदों जोङो नैबे CN ना CN थोंगोर मानि सायावहाय आखिबाय जोङो RS नि सायावहाय जोङो आखिबाय जोङो ना RS आखिनाय जाबाय नोङो आखिनाय जाबाय बेवहाय ना आखिनाय जाबाय बेवहाय जोङो बेखौहाय आखिनानै लाबाय जोङो ना अब्ला जोङो मा मोनगोन बेवहाय बेनि जेरावहाय मा होनदों जेराव PQ आहाय मा होनदों PQ आ मा होनदों RS नि लिक बेयो ना बेखायनो मा जागोन बेवहाय BM आबो मा जागोन CN नि लिक जागोन बियो BM लिक CN नैबेसोर मोननैया मा जागोन गावजों गाव लिक जागोन बिसोर मोननैया लिक नालाय ना बेबो गोथों हांखो नालाय अब्ला बिसोर मोननैया मा जागोन लिक जागोन होमबा बेवहाय जों मोनबाय जों बे ना मा बेवहाय BM आ BM आहाय CN नि लिक गैया ना बेनिफ्राय बे लिक मोननैखौ माया दानस'दों बेवहाय BC आहाय दानस'दों ना दानस'आखै बेयाव ना BC आहाय दानस'दों अब्ला मा जागोन बेवहाय ना BC आहाय दानस'ग्रा मोननै लिकखौहाय माने BC आहाय दानस'ग्रा अब्ला मा मोनो जोङो बेवहाय एंगल जिनाखि नैबे ना नैबे एंगल 2 नैबे एंगल 2 आहाय मा जागोन नैबे माने मा जाना दं बेवहाय जे नैबेयावहाय ना नैबे मोनसे लिक नैबे मोनसे बिसोर मोननैया लिक जेनेबा ना बिसोर मोननैया लिक बे लिकखौहाय मा खालामदों नैबे मोनसे दानस'ग्रा दानस'दों ना अब्ला मा जागोन बेवहाय जे नैबे जाहैबाय BM आरो नैबे जाहैबाय CN होमबा BC आहाय मा खालामदों नैबे लिक मोननै ना
BM आरो CN खौहाय दानस'ग्रा ना अब्ला मा जायो नोङो नैबे खनाजों नैबे खनाया मा जायो जोंनियाहाय समान मानो थाखाय बिसोरो समान जे बिसोरो जाहैबाय मानि सिङाव थानाय बिसोरो नैबे लिक हांखोनिनो सिङाव थानाय बिसोरो उल्था मोखां इसिं खना बियो ना उल्था मोखां इसिं खनाया समान बेखायनो एंगल 2 नि समान मा जागोन बियो एंगल 3 मानि थाखाय उल्था मोखां इसिं खना उल्था मोखां इसिं खना बेफोर ना उल्था मोखां इसिं खना आरो जों मोनो आरो जों मोनगोन बेवहाय जे नैबे खनाजों नैबे खनाया मा जागोन नैबे खनाजों नैबे खनाया मा जायो जोंनियाहाय समान माने एंगल 1 जों एंगल 2 आ समान मानि थाखाय एंगल 1 जों एंगल 2 आ समान जादों बे जाहैबाय मोनसे आयनानि रिफिनायनि नेम बियो ना नैबे खेंस्ला खना आरो नैबे रिफिनाय खना होननानै जों मोनो जोंना खेंस्ला खना आरो रिफिनाय खना बिसोर मोननैया मा जायो समान बे खनाजों बे खना समान आरो बे खनाजों बे खनाया मा जागोन समान जागोन बियो मानि थाखाय समान जादों होनदों बियो आयनानि रिफिनायनि नेमनि थाखाय बियो ना आयनानि रिफिनायनि नेम बायदियै बियो गोसोआव लाबानो जाबाय ना आयनानि रिफिनायनि नेम बायदियै बिसोर खना मोननैयाहाय मा जागोन समान जागोन बे रिफिनायसो नालाय बेना आयनानि रिफिनाय दानिया बेवहाय जोङो मोनबाय मा मोनखो जोङो 1 जों 2 जोंबो समान 3 जों 4 जों समान आरो 2 जों 3 जों मा जाना दङ समान जायोना 2 नि समान मा दङ 1 आनो दङ ना बेनिफ्राय जों मोनबाय बेनिखायनो एंगल 1 नि समान मा जायो 2 नि समान मा 3 ना एंगल 3 आरो एंगल 3 नि समान मा जायो एंगल 4 होमबा बिसोरो गासिबो खनाफोराहाय समान जाजोब्बाय बेवहाय ना जे गासिबो खनाफोरा बेवहाय समान जानाय लोगो लोगो बेवहाय मा जागोन बेवहाय मा जाबाय एंगल नैबे जेनाखि खना ना खना ABC एंगल ABC आ मानि समान जाबाय बेवहाय एंगल DCB नैबे DCB माने नैबे खनाजों नैबे खनाया मा जाबाय समान जाबाय बेना बे खनाजों मा होनदों नैबे खनाया समान जाबाय अब्ला जे माब्ला समान जायो जे बैसोर मोननै हांखोआहाय लिक जायोब्लासो लिकखौहायसो ना मोनसे लिक हांखोखौहाय मोनसे दानस'ग्रा दानस'योब्लासो नैबे खनायाहाय मा जायो उल्था मोखां खनायाहाय मा जायो समान जायो जा बेवहाय समान जाबाय बिसोरो ना बिसोर उल्था मोखां खनाया समान जाबाय बेखायनो नैबे AB आरो CD आ मा जागोन लिक जागोन आरो बेवहाय ना जेरावहाय मा जाबाय बिसोरो जेराव बेफोर मा जागोन उल्था मोखां इसिं खनाफोर ना बिसोर जाहैबाय उल्था मोखां इसिं खनाफोर माने नैबिसोरनि सिङावहाय ना माने नैबे हांखो आरो बे हांखोनि सिङाव थानाय नैबे साखै थानाय नङा बियो ना बेनिखायनो मा जाबाय बेनिखायनो AB आहाय मानि लिक CD नि लिक दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै गोजोन्थों।